आं दिनै गुवाहाटी नोगोरनि सिङाव गुवाहाटीनि सिङाव थानाय बरबारि ओनसोलाव दंफैयो। मैया दाखालिनिफ्रायनो आसाम सरकारा बे बरबारि ओनसोलाव जि सरकारि हायाव थानाय बिथांमोननि न'खौ सिमफायगासिनो दङ आरो जायनि न'खौ सिमफायबाय बिथांमोनजों जों सावरायफैदों आरो बिथांमोना जोंनो फोरमायनाय बादिब्ला बिथांमोननो नांगौ बादि सम नटिस बिथांमोनहा मोनाखै, गुसुं समल' बिथांमोननो होदों होननानै। दा ओंखायनो दा बिथांमोनहा गोबां जारलायाव सोलिनानै दङ। मानो होनोब्ला आसामाव हायार सेकेन्डारिनि आनजाद सोलिगासिनो दङ आरो मेट्रिक परिखायाबो 3 थारिखनिफ्राय जागोन। दा नाथाय बे ओनसोलनि कारेन्टखौनो दाननानै होजोब्बाय। ओमफ्राय बे ओनसोलाव न' सिमफायबाय। दा सोरनाबा दिनै सिमफाय जाबाय। बिसोरनि फिसाजोफोरा सोरबा हायार सेकेन्डारि परिखा लिरनो थांदों आरो सोरबा मेट्रिक परिखा लिरगोन। जा राइट टु एडुकेसन एक्ट, जा राइट टु एडुकेसन दङ, सोलोंथाइ मोनथारनांगौ, बेयो बिथांमोनाव हेम्पार जाबाय। दा ओंखायनो आसामनि चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा हिटलारनि सासन खालामगासिनो दङ आरो बिथाङा उन्दुनाय समाव जि सिमां नुयो बेखौनो बिथाङा फुङाव मावफुङो। बे इलेक्सननि सिगां हिमन्त बिश्व शर्माया बुंदोंमोन जे भुमिपुत्र जाय थागिबि मानसिफोरखौ माब्लाबाबो होखारनाय नङा होननानै। दा नाथाय बे बरबारि ओनसोलाव गोबां मिसिं जाथिनि दङ, कार्बिफोरबो दङ आरो बर'फोरनिबो दङ, ओमफ्राय गुबुन गुबुन हारिफोरनिबो दङ। दा बिथां दुखिया रायजो राजा जाय बिथांमोना गोबां खस्थ' खालामनानैसो न'खौ लुदोंमोन, दा बे न'आ सिमफाय जाजोब्बाय। दा दुखुनांथाव बाथ्राया बेसो दि सरकारा बे गोरिब गुन्द्रानि न'खौ सिमफायनानै बिथांमोना माहाजोननो आगारनानै होगोन। माहाजोन कम्पानिफोरनो बे ओनसोलाव कम्पानि बिल्डिं गिदिर गिदिर लुनो थाखाय बिथांमोना होगोन। दा ओंखायनो बे सरकारा बिजेपि सरकारा, आसामनि बिजेपि सरकारा जाहैबाय दुखिया रायजो राजानि न'खौ सिमफायनानै माहाजोन गिदिर कम्पानिनो बे हाखौ बिथांमोना गथायनानै होयो। दा बे जोंनि थाखाय जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। बयनिफ्राय अनखांनाय नांदों बे ओनसोलनि जाय फरायसा बिथांमोना हायार सेकेन्डारि परिखा लिरगासिनो दं आरो मेट्रिक परिखा लिरगोन। दा बिथांमोनाव मा फरायनायनि परिबेस थागोन? न'खौनो सिमफाय जाबाय, कारेन्टआनो गैया, सानफ्रामबो बुलडुजारजों न'खौ सिमफायगासिनो दङ। दा गोबां मिसिं हारिनि गोबां बिथांमोनहा न' सिमफाय जाजोब्बाय। जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। दा बेखौनो जों फैनानै दिनै खौरां लाफैदों।